जोङो अर्जुन नार्जारी पानिरिनि आरो बेबादिनो फंबाय जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन जों फैनानै दिनै बिपिएफ दोलो राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों। मा महिलारि सार दैदेननायनि जि बिटिसि बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रिमेन्ट जादों अब्लाबो बिराद फास्ट बे मोनसे डेभेलपमेन्ट जादों। दिनै मा होनो मिजोरामाव मोनथाम सिक्स शेड्युल दङ। सांमाफोरनि थाखाय माराफोरनि थाखाय लाइफोरनि थाखाय बिथांमोना बिटिसिआव नायनो फैयो बोरै डेभेलपमेन्ट जादों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जों बादि फिसा मानसिखौ अर्जुन जा जों जा जाय जोंनि फंबाय जोङो ज'नो दिनै फैबाय जोंखौ खाबु होनायनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर बावबाय। बिपिएफ पार्टी हिसाबै दा जोंबो बेयाव बिपिएफ मेनलि नीति आदर्श जिखिनि आइडियोल'जि बा बिथांमोननि जिखिनि कनस्टिट्यूशन दङ हाग्रामा सार महिलारि दैदेननायाव बिथांजों जों गोबां बार जों रायज्लाय फैनानै जोङो कमियाव आदा कास्टममोन दङ आंनि लोगो बिथांमोना दङ जों टंलानि गोजा। जों फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे दा आथिखालाव नैबे बर'नि नैबे थासारियाव आरो जाहा माखासे साननो गोनां माखासे गिथाव बाथाव माखासे थासारिया फैया नङा फैदो। बे आंनिल' खोथा नङा गासैबो जाथि धोरोम बड'लेण्डआव थानाय जेसेबां थागिबि दङ आरो दा बेबो आंनि थाखाय मोनसे इस्यु आरो डिलिमिटेशना अन्याय भाबे बर'खौल' नङा बड'लेण्ड हालामनि जेसेबां थागिबि दङ बड'लेण्डआ 6 शेड्युल बेखौ बेस खालायदो ट्राइबेल बेल एन्ड द ब्लक 2003 एकर्ड खालायनाय। दा 2003 एकर्ड खालायनाय 6 शेड्युलखौ डिलिमिटेशननि 2007नि ड्राफ्ट डिलिमिटेशननि 2020नि जुनाव ड्राफ्ट फैनाय आरो दाखालि आगस्टआव फाइनाल ड्राफ्टआ ओंखारनाय टटेलि बियो 6 शेड्युलखौ भायलेसन खालायनाय बेल एन्ड ब्लकखौ गैया खालायनाय। लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जोंहा आवगोलनि बर' फरायसा आफादनि माने मैखोम दैदेनगिरि सासे डायनामिक लिडारमोन आरोना बिथां कास्टम बसुमतारी सार। माखासे सान सिगां जों बिथांखौ नुनो मोन्दोंमोन आरोना कि बिथाङा माने हारसाफोरजों दाजानाय एजिपि होननाय मोनसे पलिटिकेल पार्टियावहाय बिथाङा हाबहैदोंमोन आरोना आरो फिन खेबसे दिनै बिथाङा बै एजिपिनिफ्राय फैनानै दिनै माने बिपिएफ पार्टियावहाय जयेन जाफैबाय आरोना। बिथांनि जयेन जानायखौ लानानै दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन आरोना। गोबांनि गोसोआव गोबां सोंलु सिखारगोन नङा फरायसा आफादाव थानानै मैखोम रल लानानै हारिनि खामानि मावबोनाय बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै आरो गोबां बायदि बायदि जेंनानि सायाव इस्युनि सायाव खामानि मावबोनाय दिनै बर' फरायसा आफादनिफ्राय गोबाङानो माने UPPL पार्टी एबा प्रमद बर' बिथांजों माने सापर्ट खालामदों आरोना गोबाङा। नाथाय बिथाङा दिनै UPPL पार्टियावहाय मानो जयेन जादिया बा बिथांमोनजों थाफानानै दिनै बिथाङा मानो खामानि मावाखै कुइसन बे कुइसना प्राय मानसिनाव माने दं आरोना। ना बिथांमोननि सायाव बिथाङा माबा मोनसे गाज्रि मोननाय दं नामा बा इन्टारनेलि सिङाव माबा मोनसे जादों नामा किसुमान मानसिया बेखौ सानगोन आरोना। जेखि जादोला जों बैफोरखौ नागिरबाय थानो थाङा आरो जोङो दिनै बिटिसिनि बाहेरनिसो मानसि जों बिटिसिनि सिंनि मानसि नङा। बिटिसिनि बाहेरनि मानसि बर' फिसा हिसाबै जोङो गासैखौबो सापर्ट खालामगोन। जों रावखौबो गाज्रि बुङा जों रावखौबो सोंखारिया। बे ससियेल अर्गानाइजेसननि लिडारानो जा बे पलिटिकेल पार्टिनि लिडारानो जा बा पलिटिकेल पार्टियानो जा बाट नाथाय बिथांमोना जेब्लायबो जोंनि हारिनि सार्थआव खामानि मावनो नांगोन। कास्टम बसुमतारी कास्टम सारा दिनै बिपिएफआव जयेन जा दा जा जोंहा बेहाय बाजानांगौ बुंनांगौ जेबो गैया होननानै जों सानो। जों दिनै बेखौल' लुबैगोन आरो बेखौल' खावलायगोन जे जाय जेरावखि थाया मानो जाय जिखि पार्टियाव थाया मानो हारिनि सार्थआव खामानि मावबानो जाबाय। हारिनि इस्यु हारिनि जेंनाखौ बावगाराबानो जाबाय। जों मिथियो कास्टम सारमोन बायदि मानसिया बे सासे फेमास सासे डायनामिक लिडार खालामबोनाय मानसि। दिनै बिथांमोन बायदि मानसिया बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव थानानै हारिखौ सिबिनायनि हारिनि खामानि मावनायनि गोनांथि दं जों बेखौ बयबो मिथिगौ। जों आसा खालामनो हायो जे बिथांमोन बायदि सासे डायनामिक लिडार हारिनि खामानि मावबोनाय मोनसे ससियेल अर्गानाइजेसननिफ्राय फैनाय बिथांमोना जिखि पलिटिकेल पार्टियाव थाया मानो बे पलिटिकेल पार्टिया डिसिप्लिनारि जागोन साननो हनो गोरों जागोन बुजिनाय जागोन। जों गोबां समाव नुनो मोनबोदों जे जोंनि मानसिफोरा पलिटिक्सखौ पलिटिक्स बायदि लाङाखै। पलिटिक्सनि नामाव पलिटिक्स
दिनै गोबां समाव जों नुनो मोनबोदों जे पलिटिक्सनि नामाव दानख्रुब सुख्रुब माबा होसोलायनाय बुथारलायनाय माबा माबि दावराव दावसि खोनाबोदों आरोना। नि गेजेराव मावनाय मावैखौ लानानै तर्कबाजि जानांगौ बे नंगौ, क्रिटिसाइज खालामबोनांगौ बे नंगौ, नाथाय क्रिटिसाइज खालामनायनि मुङावनो जे तर्कबाजिनि मुङाव जे जों रियेलि फिजिकेलि हार्म खालामलायनाय बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। जोंनि मानसिफ्रा दाबो पलिटिक्स खालामनो रोङाखै। दिनै पलिटिक्सनि नामाव क्रिटिसाइज खालामनायनि नामाव माबा गाज्रि भिडिअखौ लानानै गाज्रि भिडिअखौ शेयार खालामनानै नैबे उमुगनि मानसि होननानै बदनाम खालामनो नाजानाय, माबा गाज्रि भिडिअ एडिटिं, फट' एडिटिं, बुफाय बुसि खालामनाय, बेयो जोंनि थाखाय बिराद लाजिनांथावबो दुखुनांथाव बाथ्राबो आरोना। बेफोरखौ जोङो फोजोबस्रांनानै जोंनि साफा साफा डाइनामिक लिडारफ्रा बेफोरखौ फोजोबस्रांनानै मोनसे डिसिप्लिनारि मोनसे मोजां माने पार्टि हिसाबै दालांनांगोन आरोना, बुजायलांनांगोन जों बयखौबो। पलिटिकेल पार्टिबाबो जोङो अरायसम 24 घन्टा माने खावनै जानानै थाबाय थानो हाया। माबेबा बायदि इस्युखौ जों गावबा गाव खोथा बुंनो हायो, खिन्थु माबेबा बायदि इस्युखौ जोङो स्रें खाथि खाथि गसंनानै जों खोथा बुंनांगोन। मानोना जों दिनैबो आसामनि सिङाव दं, आसाम सरकारनि सिङाव दं, आसाम सरकारनि पलिटिसियानफोरनि पलिटिकेल लिडारफोरनि आथिं सिङाव दं होननानै जों दिनैसिमबो बुंनो हायो। बे BPF-आनो जा बा UPPL-आनो जा, जों रावखौबो गाज्रि बुंनो हाया। जों लुबैगोन जे दायो प्रेजेन्ट जि UPPL सरकारा बा प्रमद बर' बिथाङा सरकार दागासिनो दं, सालायगासिनो दं, BPF-आ बा हाग्रामा महिलारि सारा जि खामानि मावलांदों आरो मावनानै आद्रा जि थालांदों, बै आद्रा थालांनायफोरखौ दा बिथाङा प्रमद बर' बिथाङा मावनांगौ आरोना। BPF सरकारा मावफ्रामनाय होननानै गारनानै दोननो नाङा। जिखुनु जाया जि खामानि आद्रा थालांदोंबा बेफोरखौ मावनांगौ आरोना। आरो सानसे समाव प्रमद बर' बिथां बा UPPL बिथांमोना जे पार्मानेन्टलि BTC-आव थाबाय थागोन बेबो नङा। सानसे नङा सानसे BPF सरकारा फिन खेबसे फैफिनगोन बेबो नंगौ। आरो जेब्ला BPF सरकारा फिन खेबसे सरकाराव फैफिनबावगोन, अब्ला बिथांमोना आरोबाव माने साबसिननिफ्राय हामसिन माने खामानिफोरखौ मावनो नांगौ आरोना। जोंनि पलिटिसियानफ्रा, पलिटिकेल लिडारफ्रा माने खामानि मावनायजोंसो चेलेन्ज खालामनांगौ। सोर बेसे मोजां खामानि मावनानै दिन्थिनो हायो, सोर बेसे हारिनि मोजां खामानि मावनो हायो, हारिनि जौगानायनि खामानिखौ सोर साबसिन खामानि मावनो हायो, बेजोंसो जोङो चेलेन्ज खालामनांगौ। बुफाय बुसि, दानला दानसि, देख्लानाय, होसोलायनाय बिदिजों नङा। दिनै जोंनि पलिटिसियानफ्रा, पलिटिकेल पार्टिया गावस्रालायबाय जेब्ला, गोरोबलाया जेब्ला, बै बेलेग जाथिफोराथ' खेला गेलेसिगोन जोंनि सायाव। BPF-जों UPPL-जों एबा हाग्रामा महिलारि सारजों प्रमद बर' सारमोनजों माने गोरोबलायनानै जयै खामानि मावनो हायोबाथ' मोजांमोन, नङा होमबा? नाथाय नोंथांमोना गोरोबलायनो हाया, दा जों मा बुंनो हानो, नङा होमबा? जिखियानो जाया मानो, जाय जेराव थाया मानो, माने जेब्लायबो हारिनि बाथ्राखौ, हारिनि इस्युखौ लानानै खामानि मावबानो जाबाय। BTC-आव थानाय पलिटिसियानफ्रा BTC-नि खोथा बुङै बुङै BTC-नि सिङावल' गिदिं ओरै थोरै बुंलाबाय थाबा जानाय नङा। BTC-नि बाहेराव जे बेसेबां लाख बर'फ्रा दंबावो, माबायदि जानानै दं, मोनजादोंना मोनजायाखै, बेफोरखौ नायहरनांगोन, गोसोखांहरनांगोन आरोना। जों बेखौ लुबैगोन आरोना। नोंथांमोन नङाब्ला आरो सोर थाबावगोन बेयावलाय? नोंथांमोननि गेजेरावनो MP दं, MLA दं, MCLA दंनो मा दं, नङा होमबा? लोगोफोर, भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मोनसे लाइक खालाम, चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, फिसा चेनेल होननानै जोगारनानै दादोन गाइस।